Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव गोदान साख्रि ओंखारबावबाय SBI निफ्राय दा जायफ्रा गोबां साख्रि नेगासिनो क्लार्कआव SBI आव मावनो दा फाइनाली अफिशियल नोटिस रिलीज खालामबाय 8,000 निबो बारा वेकेन्सिस वाफरेन्सआवबो नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन गाबोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो एबा 17 नभेम्बरनिफ्राय जागोन लिंकआ एक्टिभ आरो नोंथांमोना अनलाइनखौ खालामनो हासिगोन दा बेखायनो जों फैबाय अफिशियल साइटआव जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम साख्रिनि आपडेट्स मोनबाय थानो दा लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै जेब्ला जागोन मबाइलाव माबोरै अनलाइन खालामो भिडिअ लाबोगोन दा लोगोफोर लिंकआ बेनो एन्ड बेनिफ्राय जों अफिशियल नटिफिकेसन डाइरेक्ट नायनोसै जे बे पस्टआव एप्लाइ खालामबा नोंथांमोननि क्राइटेरिया बेसेबां नांगौ जों बेयाव भिउ खालामबाय अफिशियल नटिफिकेसन दा बे जाबाय जों अफिशियल नटिफिकेसन भेकेन्सिखौ रानदों 8,000खौहाय अल इन्डिया रानदों बेनि गेजेराव आसाम स्टेटआव 430 दङ बेनिफ्राय एसटी पोस्टआव दङ 51 बेनिफ्राय आनरिजार्भआव नोंथांमोना एलिजिबल जागोन जेबो नङा स' बेखायनो नोंथांमोना नर्थ इस्टआव फैनानै आसामखौ नायबानो जाबाय दा 190 आनरिजार्भआव दङ नाथाय जोंनि एसटीआव 51 दङ एसामिस बेंगलि बर' नोंथांमोना लेंगुवेज लकेल लेंगुवेज रोंनाय जानांगोन जायखिजाया मोनसे जोंनिया बर'आनो थागोन स' बेखौ नोंथांमोना नायदो 430 भेकेन्सिस दङ आरो एसटीआ 51 नोंथांमोना जेराव गोसो दङ एलिजिबल जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हासिगोन क्लार्कआव दा बेयाव नोंथांमोना एप्लाइ खालामबा नोंथांमोननि फरायनाया जायखिजाया डिग्री फार्स्ट जेबो पार्सेन्ट नाङा अके एनि स्ट्रिम आर्ट्स कमार्स साइन्स नोंथांमोना खालामनांगोन बेनिफ्राय जायफ्रा फाइनाल केन्डिडेट्स एबा सेमिस्टार जोबथि आनजाद होना दोनदों एबा होगोन नोंथांमोना डिसेम्बरनि 31 सिम रिजाल्ट मोनहैनांगोन होमबानो बे पस्टआवबो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै दोननो हागोन नाथाय बै समावहाय 31 डिसेम्बरसिम नोंथांमोना पास खालामनानै सार्टिफिकेट श' खालामनांगोन स' बेनिफ्राय बैसो दा नोंथांमोननि बैसोआ बेयाव एप्लाइ खालामबा गाहायसिना जाबाय 20 बोसोर एबा 20 इयार्स आरो गोजौसिना जाबाय जोंनि एसटीआव नर्मेलाव 28 नाथाय बारायनानै जोंहा 33 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन माने 20 बोसोरनिफ्राय 38 बोसोरनि गेजेराव दङबा नोंथांमोना एलिजिबल जागोन डेट होनायनिफ्राय बेनिफ्राय जायफ्रा PWD केन्डिडेट्स दङ नोंथांमोनाबो बे पस्टआव एप्लाइ खालामनो हायो स' बेनिफ्राय नोंथांमोना एग्जाम नोंथांमोना ओरैबायदि जागोन मिडियामा बेनो जाबाय आसामनिया इंलिश हिन्दी एसामिस बेंगलि नाथाय बर' गैया नोंथांमोना इंलिशजों होबानो जाबाय एबा हिन्दीजों होनो हागोन जेराव नोङो कम्फर्टेबल बेयावनो होनो हागोन स' दानिया फैबाय एग्जामनि प्रसेसआव एग्जामा बियो अनलाइन जायो SBI निया बेनिफ्राय फार्स्टआव नोंथांमोना एग्जाम स्टेज 1 एन्ड स्टेज 2 दङ फार्स्टनि एग्जामा 100 मार्क्सनि एग्जाम जागोन आरो बेयाव 1/4 नेगेटिभ मार्किंबो दङ साबजेक्टखौ नोंथांमोना बेयाव नायना लादो कुइसनखौबो नायना लादो एन्ड नोंथांमोननि साबजेक्ट वाइसआवहाय टाइमिं थायो बेयाव नोंथांमोना अट'मेटिक साबमिट जागोन 1 घन्टा बेयाव टाइम मोनदों अके बे जाबाय नोंथांमोननि प्रिलिम्स एग्जाम एन्ड बेयाव पास जानाय लोगो लोगो मेन्स एग्जाम होनांगोन जेराव नोंथांमोनाहाय मोनगोन माखासे डिटेल्सखौ गाहायाव दा बेनो जाबाय मेन्सनि सिलेबास साबजेक्ट दङ बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो दा फार्स्टनिया नोंथांमोना मोनदों जेरैहाय फाइनान्सियेलनि एवारनेसबो दङ नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय बेनिफ्राय इंलिशबो दङ एप्टिटिउड दङ बेनिफ्राय रिजनिंबो दङ कम्पिउटार नलेजबो दङ एबा एप्टिटिउडबो दङ गासै 190 कुइसन बेनिफ्राय 200 नि एग्जाम 2 घन्टा 40 मिनिट टाइम मोनदों 1/4 नेगेटिभ मार्किं बेयावबो दङ आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोननिहाय डकुमेन्टस भेरिफिकेसन आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोननि साख्रि SBI क्लार्कआवहाय स' बेनिफ्राय अनलाइन एप्लाइ प्रसेस खालामनोबा नोंथांमोना एप्लिकेसन फिस थाइसेबो नाङा देग्लाय फ्रियावनो खालामनो हागोन आरो बिनि एप्लाइ लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना लाबोगोन एन्ड एग्जाम सेन्टारा नोंथांमोना आसामावनो मोनगोन जेरैहाय सिलचर तेजपुर गुवाहाटी नोंथांमोननि जरहाट बेयाव नोंथांमोनाहाय मोननो हागोन दा बेनोमोन SBI नि माखासे अफिसियेल नटिफिकेसन